थारैनो नंगौ बे मोनसे गिदिर इस्यु जिहेतु आंखौ गहपुरनिफ्राय ड्राफ्टिं कमिटिनि सासे सोद्रोमा हिसाबै सायख'दोंमोन जिहेतु जोंनि गहपुरनि माखासे बर' गामिफोरखौ दानख' बिहालियाव हरदों आरो एसेल' माखासे गामिफोरखौ गहपुरजों दोनजाबदों बिनि जाउनाव जोंनि गहपुरनि बर'फ्रा पलिटिकेलि राइट्सनिफ्राय माखासे जों गावनि मोन्थाइखौ खोमाना लानो गोनां जादों फार्स्ट ड्राफ्टआव दा फाइनाल ड्राफ्टआ जासिगोन बेनि थाखाय लास्ट मोनसे फाइनाल हियारिं जागोन 20 तारिखआव गोलैदों जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआ गौहाटीनि कलाक्षेत्रआव बे हियारिंखौ सेन्ट्रेलनिफ्राय फैनानै इलेक्शन कमिशनारनिफ्राय फैनानै हियारिं लाफैगोन बेवहाय जोंनि गहपुरनि माहारियारि आफादफ्रा बेयाव बाहागो लाहैनांगोन एबा जाय बिथांमोनहा गुबुन गुबुन ससियेल अर्गेनाइजेशनफ्रा बा पलिटिकेल अर्गेनाइजेशनफ्रा बिथांमोनहा मेम'रेन्डाम साबमिट होदोंमोन बिथांमोनहा बेवहाय बाहागो लाहैनो हागोन एबा सोरबा निउलि होनो दंब्ला बिथांमोनहाबो बेयाव मेम'रेन्डाम ओइदिनखालि होनानै आफादफ्रा बेयाव बाहागो लाहैनो हागोन आरो बे बाहागो लाहैनायनि बागै जोंनि मानसिफ्रा साखाफारा जानानै थांनांगोन मेम'रेन्डामनि सायाव बाव डिसकास जागोन आरो मेम'रेन्डामखौ होनायजों लोगोसे बिथांमोनहा फेस टु फेस बिथांमोना बाथ्राखौ फोरमायनो हानांगोन इलेक्शन कमिशननि सिगाङाव फोरमायनो हानांगोन जोंनि गहपुरनि बबे जायगा दानख' जादों माने कन्टिगिउटि गैयाबासिनो दानख' जानाय बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंनो हानांगोन आरो कम्पेक्टनेस एरिया जायफ्रा गहपुराव दंखायो आरो जोंनि ट्राइबेल एरिया बेफोरखौ जे गहपुराव लाखिफिननांगौ बेनि फारसे जोंनि माहारि आफादफ्रा आरो ससियेल अर्गेनाइजेसन जा पलिटिकेल अर्गेनाइजेसन जाय बिथांमोनहा मेम'रेन्डाम हरदोंमोन बिथांमोनहा बावहाय गौहाटी कलाक्षेत्रआव 20 तारिखखालि थांनानै गोख्रोङै बुंहैनो हानांगोन आरो जुक्तिखौ होनो हानांगोन जे मा खारनाव गहपुरावनो थानांगौ मा खारनाव जोंनि बर'फ्रा बिहालियाव थांनो गोसो गैया बेखौ जुक्ति सहकारै बेयाव फोरमायनो हानांगोन आरो मेम'रेन्डामखौ साबमिट होनांगोन आरो सिगाङाव मेम'रेन्डाम हरदोंमोन बेवहाय माबाफोर एसे एनै थालांदोंब्ला बेखौ मडिफाइ खालामनानै दानो थिक थाक खालामना लाखानांगोन आरो ओइ दिनखालि मेम'रेन्डामखौ जिहेतु गांसे साबमिट होबावनांगोन बे साबमिट होनायजों लोगोसे गावनि आखायाव लानानै आरो बेनि फारसे मोजाङै स्ट्रंलि गावनि जुक्तिखौ होनो हानांगोन मेम'रेन्डामजों लोगोसे होननानै आं सानो आरो मोनसे जोंनि गहपुराव गोबां दाङाबाजि सोमजिबाय थादों मानि थाखाय थालांदों बा थालाङाखैबा मानि थालाङाखै नोंसिनि सायाव माखासे गोबां बिदिनो सोंनाय फिननाय दाङाबाजि नुबाय थानाय जादों बिनि सायावहाय सारा गोख्रों बुंथिनानै होयोब्ला थालांनाय बा थालाङिफ्रा बुजिगोन होननानै आसा खालामो बिहालि बेखौ एसे दाननाया मोजां बिहालि समस्ति नङामोन नालाय सोंफिन आरो बिहालि समस्तियाव थालाङाखै दे बालिजान समस्तिया माखासे जोंनि गहपुर हालामाव गोबां गावजों गाव खुगाजों खुगा ओंखारलायदों बेखौ थालांदों होननानै माखासे बिदिनो रिउमार जादों बा मानि थाखाय थालांदों बा मानि थाखाय थालाङाखैबा मानि थाखाय थालाङाखै आरो थालांदोंबा मानि थाखाय थालांदों बेखौ गोख्रोङै बा मिथिहोगोन होननानै आङो सारनिफ्राय आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों जोबोद मोजां सोंलु ओरैनो बालिजान पन्सायतआ गहपुरनि मोनसे कम्पेक्टनेस एरिया आरो ट्राइबेल एरिया आरो बे गहपुरजोंनो थाथारनांगौ किन्तु मोनसे खोथा जाहैबाय थांनाय जिथुनि ड्राफ्ट बालिजानखौ बिहालिजों हरदों किन्तु बेवहाय ड्राफ्टिं जानानै जोङो मोनसे बाथ्रा लिरदोंमोन माने डाइरेक्ट बालिजाननि बाथ्राखौ मख'वाखैब्लाबो मोनसे एनक्ल'जार लिस्ट होनाय जादोंमोन एनक्ल'जाराव ओरैबायदि लिरदों जे अबजेक्सनाव होफादों जे डिटेल्स डाटा अफ जिपि एन्ड पपुलेसन फर अबजेक्सन होननानै मोनसे एनक्ल'जार होफादों आरो बे अबजेक्सन डाटायाव बालिजानखौबो लिरफानाय जादों आरो बालिजान जिपि आरो डिटेल्स भिलेज थिग बिदिनो गपालपुर जिपि आरो बिनि गामिफोर उत्तर कलाबारि जिपि आरो बिनि गामिफोर सनापुर जिपि आरो बिनि गामिफोरखौ बै एनक्ल'जाराव सोफानाय जादों आरो किन्तु स्पेसिफिक हिसाबै बालिजान जिपि होननानै माखासे अबजेक्सनाव लिरनाया जायाखै बे सैथो दा बेखायनो आंनि साजेसना बेनो नै जिहेतु दा 20 तारिखआव जागोन 20 तारिखआव जागोनाव जोंनि माहारि आफादफोरानो जा पलिटिकेल अर्गेनाइजेसन जा बा गुबुन गुबुन ससियेल अर्गेनाइजेसनानो जा बालिजान जिपिखौ मोनसे स्पेसिफिक मोनसे पइन्ट होनानै मोनसे पइन्ट साजेसन एबा अबजेक्सनाव मोनसे
पॉइंट होफानानै डाइरेक्टलि मेंशन खालामनांगौ जे बालिजान जिपिखौ कुनु पयदे जों बिहालिजों हरजाबनो हाया होननानै डाइरेक्टलि मेंशन खालामफिननांगौ नै दा बेनि थाखाय आं खावलायदों अब्लानो बे खोथाया जा डिसकासनाव मोजां फैगोन जिहेतु बालिजान जिपिया जोंनि गहपुर समष्टिनि मोनसे एंगार हायै बाहागो आरो जिहेतु बे कम्पेक्टनेस एरिया ट्राइबेल एरिया बेखौ जिकुनु प्रकार जों गहपुराव लाखिफिननांगौ आरो थांनाय बारनि मेम'रेन्डामाव मोनसे खोथा होदों बुंखादों जे जिहेतु बिहालि समष्टियाव गहपुर समष्टिखौ हरसिगोन खावसे जिहेतु बिहालि समष्टिया एसे फिसासिन गहपुर समष्टिया देरसिन बिहालि समष्टिनिफ्राय खावसे हराब्ला उफाय गैखाया बेखायनो हरथारोब्लाबो ओरैबायदि लिरखादों बिहालि समष्टिनि खाथि खाथि ओनसोलफोरखौ खाथि जिपिफोरखौ बा पार्ट अफ जिपि बेफोरखौ हरनो हागोन जेरै गमेरि दं बा तुकौबारि दं बा बिदिनो जों कारिबिल दं बेफोर नांजाबनाय समष्टि हिसाबै बेफोरखौ हरोब्ला मोजां बेखौ हराब्लासिनो बेसेबा गोजानाव माने सेटेलाइट सिस्टेम बारबोनानै बिथांमोना बालिजानखौ हरदों उत्तर कलाबारिनिखौ हरदों सनापुरनिखौ हरदों पन्चायतखौ हरदों गति बेफोरो कानेक्टिभिटि गैया आरो रायजोफोरनि थाखाय कुनु कनभिनियेन्स जायाखै इनकनभिनियेन्स जादों आरो लोगोसे देनां भबिष्यतआव एडमिनिस्ट्रेटिभ पारपासनि थाखायबो रायजो राजाया बिराद खस्थ' मोनगोन भुगिनांगोन आरो इनकनभिनियेन्स जागोन आरो कानेक्टिभिटि गैया बेखायनो जों स्ट्रंलि बेहाय लिरखादोंमोन जे दानख'थारनांगौ जायोब्लाबो बिहालि समष्टिनि खाथिफोरखौ बिथांमोना हरनो हागोन जिहेतु बालिजान पन्चायतआ बिहालि समष्टिनि खाथि नङा बेखौ हरनो हानाय नङा बे खोथाया इनडाइरेक्टलि मेनसन जादों आरो खाथिखौल' हरनांगौ होननानै दा बे हिसाबै बिहालिखौ जोङो होबथानांगौ होननानै इनडाइरेक्टलि बुंनाय जादों आरो दा जोबनायाव आङो सारनिफ्राय बेखौनो मिथिनो लुबैयो जिबायदि मोनफ्रोमबो संगठना जिबायदि गोख्रोङै मावदों दा बे 20 तारिख हियारिंआव बेसेबां साक्सेसफुल जागोन होननानै बे खामानिखौ सानो आरो बेसेबांसिम फिथाइ थाइमारगोन बेखौ गोख्रोङै बुंना होयोब्ला जोंनि गहपुरनि रायजोआ बुजिगोन होननानै जोबनायाव आं बेखौनो सोंनाय जाबाय बेयाव थारैनो बे मोनसे गिदिर सोंलु बे मोनसे गिदिर इस्यु दा बियो बिसेसकै दा सरकार एबा डिलिमिटेशन कमिसननि सायाव सोनारगोन जों होनाया होनांगोन गासै माहारियारि आफादफ्राबो होनांगोन सैथो खोथाखौ होनांगोन जिफोरा लजिकेल बाथ्राखौ होनांगोन जि बाथ्राफ्रा कनस्टिटिउसनेल बे बाथ्राखौ होनांगोन जि बाथ्राफ्रानोखि प्रेक्टिकेबल बे प्रेक्टिकेल बाथ्राखौ होनांगोन बिहालिजों हरफानाया मोनसे प्रेक्टिकेल नङा बे जेरैबो उसुबिदा बेखायनो गहपुराव दोननांगौ गहपुराव दोननायासो मोनसे पसिबिलिटि दं आरो मोनसे प्रेक्टिकेबल बे खोथाखौ दा मानियो मानिया बे सरकारनि खोथासै बेखौ जों बुंस' हाया मानियो मानिया डिलिमिटेशन कमिसननि खोथासै बेखौ जों बुंस' हाया खिन्थु जोंनि माहारियारि आफादफ्रा बालिजान जिपि सनापुर जिपि बा जेसेबां दानख' जादों एक्सक्लुड जादों गहपुरनिफ्राय जिफ्रा लजिक गैया दानख'नायनि बे लजिक गैयै बाथ्राखौ बेयाव स्ट्रंलि दाथियै बुंहैनो हानांगोन लोगोसे मेम'रेन्डामखौ साबमिट होफानांगोन अब्लासो जोङो बै माखासे पन्चायतफ्रा जिफ्रानोखि बालिजानजों थांदों अन्याय भाबै थांदों बर'खौ अन्याय भाबै दानख'दों ट्राइबेलफोरखौ अन्याय भाबै दानख'दों अब्लासो जों बासायनो हागोन दाथियै मेम'रेन्डाम साबमिट होनायजों लोगोसे बेयाव थांग्रा माहारियारि आफादानो होन सोरबा ससियेल अर्गेनाइजेसना होन बा पलिटिकेल अर्गेनाइजेसना होन पलिटिकेलि अर्गेनाइजेसना होन बेयाव स्ट्रंलि डिबेट हैनो हानांगोन स्ट्रंलि आर्गुमेन्ट हैनो हानांगोन उइथ डाटा उइथ फैक्ट एन्ड फिगार्स एन्ड उइथ मेम'रेन्डाम अब्ला बे खामानिया साक्सेस जागोन होननानै सारनिसिम फोथायनाय दङ अब्लाना बे खामानिया साक्सेस जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं मानोना बे मोनसे कनस्टिटिउसनेल आरो बे मोनसे लजिकेल जों लजिकेल आरो कनस्टिटिउसनेलखौ नायोब्ला जों बालिजान जिपियाबो बासियो सनापुर पन्चायतआबो बासियो उत्तर कलाबारि पन्चायतआबो बासियो गपालपुर जिपियाबो बासियो बेबायदि जानानै दं आरो मा खालामो कनस्टिटिउसनेल हिसाबै बिथांमोना मानिना मानिया लजिकेल खोथाखौ मानिना मानिया दा सरकार आरो डिलिमिटेशन कमिसननि खोथायावसो सोनारबाय एबा जोंनि खोथाखौ मानिना मानिया बा जोंनि ससियेल अर्गेनाइजेसन बा माहारि आफादफोरनि खोथाखौ मानिना मानिया बिथांमोननि खोथायावसो सोनारहैबाय खारन अल इन अल फाइनाल माबाया साबिखाथिया बिथांमोननियावसो दं अब्ला जों फैबाय थानाय समाव